आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दङमोन। गोनां डिआर नाब्ला सारमोननि आरो एक्स एनडिएफबि जायफ्रा जोबजानानै दं बिसिनि दिनै हियारिंमोन। बेखौ लानानै गुवारै रायजो राजाफोरनो फोरमायनो जायफ्रा बे केसखौ लिड खालामगासिनो दं इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथां सारमोना गेट टुगेदार जादों। दिनै जों बयबो दंफाफैयो बाव माखासे प्रेस मिटनि थाखाय रिपर्टारफोरबो दंफैयो। माब्रै मानो मा जानानै बेखौहाय बिथांमोना फोरमायदों। साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जायफ्रा सोंलु दैखांदोंमोन मा जामारखो बिसोरनि थाखाय नैबे भिडिअ'आ स्पेसियेलि मोजां मोनोब्ला जाहाथे इनफरमेशनखौ बयबो मिथियो शेयार खालामनो हागोन नायग्रोजोबनानैसो आरो गाज्रि कमेन्ट लिरलाबायनाङा बर' जानानै बर'नि सायावनो सोमग्लिजोब्बाय नै न' लुनायाव थायै नायग्रो। सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै जोङो बे निउस मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जे दिनै सिबिआइ केसनि मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दङमोन। जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन। नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखिसै। बिनि जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 थारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोन्दों। थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 थारिख नभेम्बराव जइन जानायनि उनावनो 16 थारिख नभेम्बर खालि गासै नियम निथिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखैसै होननानै जों मोनथिनो मोन्दों। बेयो खालि एनडिएफबिनि थाखायल' सोलायनाय जायाखै, गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों। जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों। दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै, बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन। स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय, आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन। आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन। आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माब्रै जाखो मा माखो होननानै। दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बेयाव जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना। आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बेनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा। जागोन, बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कनस्पिरेसिबो गैया। बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय। बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इनटेक्ट थागोन होननानै, आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। आरो जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रन्जन दैमारि सारजों बिथांमोनाखि सिबिआइ केसआव गोलैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो। बेनिखायनो खावलायदों गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनाय मालायनाय बेफोरखौ जेन दोनथ'लायो। गुबुन आदारवाइज जेबो साननांगौ गैया, गासैबो थिगानो दङ आरो बे जोंनि सावरायनाया थिगानो जाबाय थागोन आरो जों थाबैनो लोगो मोनलायगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो।